हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै जों आमथिसुवा बायनायनि फिथाइ सामथाइ जानो नागिरदों थ' मा फिथाइ सामथाइ जागोन बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव आरो गोदानै जायफोर नायदों नोंथांमोनाबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो हायोब्ला लाइक शेयार आरो कमेन्टबो होलां आरोना अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना फारि फारि नुलांबाय थागोन आरोना आं दिनैनि दिनाव मा शेयार खालामलांनो हायो जि साइज गानै साइजआनो आंनि भिडिअखौ नायलाय बेसे गोदौ दं फिसा फिसा लांगोन दास्लाम हायाबा औ लांजायो ओइ नै बारा फैनानै फैबाय जालांदांलै खान्थालखौ गरसे गरसे जालांदो औ नै सासे लोगो जा फैगौलाय नोंथां बे दा साइसथारबोहाय खान्थाला मा खालामबावनांगौथाय आमथिसुवानि नामै आं एफा गोजाननिफ्राय लाबोनायलाय हिलि बिमाखौ जाहोनो होननानै हा माबानिमोनलाय निरमा सिम्बोरगावनिमोन ने औ सुखानजरानि खान्थाल सिम्बोरगावनि आनारसआ थाइसे सुखानजरानि थाइसे नैबे सुखानजरानि खान्थाल नैबे मामोनलाय नैबे सिम्बोरगावनि ने नैबे सिम्बोरगावनि हा सुखानजरानि थाइसे सिम्बोरगावनि थाइसे सिम्बोरगावनि थाइसे सुखानजरानि थाइसे नैबे माबाया रैमालिया खान्थालाबो थाइसे दंबावो थावै खान्थालाबो नै बियो बोरैबा दुलुर दुलुर मोजांथारबोहाय फिथाइयाबो बांद्राय गिदिर गिदिराबो मोजां नङाहाय बिदियानो मोजां बोथ साइड गाव बायदिबोहाय खान्थाल फिथाइया ने कालारा एखे रुमुदुदु गोमोथार ना गुराखै एसे दाखोरफोर गोजाव लांजोबखाय मोनदां दाखोरफोरखौ ने एसे ओइ माबायालाय फरमसिनोलाय मोनसेया फैदा फरम फैदा ज' ज' जाजायबासो गोथाव जायो फरमखौ जेटखौ नुबैया गोबावथारसो आंहा मालाय बायदि नङाहाय मा मिनि हाला हाला अन्थाव बाथाव थै जाजानो लुगैदोंदां जानोसै मानोथो ओरैनो बेखार खालामबावनो नों गोसो होबाय थालाय एसे होयो बिलाइजों साबनाव ओइ मोननै मोनथाम ओरैनो देलाय सोर फाग्लि बिलाय खालाय आयो बांद्राय बावगोन दा एसेसो लाङो जाबाय आं लांबाव एसे खाफाल दंहाय बेस्रा बे दाखालि लेमनायावबो माबानो रिजाल्ट नायफैगौनो ए जाखाङाखै दे संनाय टाइमाव जाथे लोगोफोर दा जोङो जयैनो जाबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि हाखु दाखु मानो होनब्ला दिनै माने फिसाजोनि पेपार चेकिं दङहाय बेखायनो माने हाखु दाखु जाबाय आरो लोगोफोर खान्थालखौथ' माने जास्लाबनो हागोन ना हाला मिथिथ'ला आरोना थ' दा जोङो माने आनारस जागासिनो आरोना नै लोगोफोर ओरैबायदि टेस्टि आरोना आनारसखौथ' जाखांबाय जोंहा नै दा टाइम गैला थफ्लासो लाबाय जों साथामबो नैबे आब'नि थाखायसो ने ना फिसाजोखौ माला लायो फिसाजोखौ सनिबारावनो लायनांगौलाय सनिबाराव होमबालाय गैलाना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' दहाय नुखाबाय खान्थाल आनारस जानाय नङा होमब्ला जाखांनानै हाखु दाखु फैबाय दुगैबाय लोबबाय ओमफ्राय फिसाजोखौ लायबाय आरो ओमफ्राय दिनै माने फिसाजोना पेपार चेकिं दंमोन लोगोफोर ओमफ्राय नायनानै फैबाय ओमफ्राय गथ'फोरनि लिरनाय माथो होनो फरायनायालाय फरायदोंमोन फोरोंनायालाय फोरोंदोंमोन ओमफ्राय लिरनायाव माने बिदिनो मिस्टेक जाबाय आरोना एसे एनै फुल मार्क्स मोनजोबासै 50 मार्क्सनिमोन एमआइएल आरो हिन्दीयावल' 50 मोनबाय ओमफ्राय मेथ्सआव मोननै नाम्बार दानजादों आरोना 48ल' मोनदों मेथ्सआवहाय ओमफ्राय EVSआव 49 ओमफ्राय इंलिसाव 49 आरो मोनसे लेटारावनो थालांबाय आरोना मोनसे लेटार मिस्टेक जानायावनो ओमफ्राय माथो होनबावनो आरोना फोरोंनायालाय फोरोंदोंमोन गथ'आबो फरायदोंमोन माथो होनबावनो गथ'फोरनि लिरनाय जेबो नंला आरोना ओमफ्राय मामा दिनै नोंहा मा मोनदों होनदोंमोनलाय नै लोगोफोर आइ कार्ड गोदान मोनबाय आरोना बोरो
नै जोंना माबा इउनिफर्मनि जायासै फट'आहाय इउनिफर्मनि जायासै नै मा जाखो मामि नोंआनो बिदि भुल खालामनाय फट'बो खेबनो मोना नालाय ओमफ्राय जेबो नंला बोरै लिरनानै लानायालाय नै लिरनानै लाबोदोंमोन आरोना नै इंलिसाव 49 मेथ्सआव 48 इंलिसाव 49 50 नै हिन्दी एमाइल बेनो आरोना लोगोफोर पेपार चेकिं दं हिसाबै थ' नोंथांमोना खिन्थाबाय नालाय ओमफ्राय बेसे नाम्बार मोनखो बेखौबो खिथानाय जाबाय आरोना सोरबाफ्रा साननो हागौ बेफोरखौनो खिथायो मायो होननानै नै अब्लाबो आङो माने शेयार खालामनाय जाबाय आरोना पेपार चेकिं खोन्थानाय हिसाबैथ' नाम्बारफोराबो फैफानाय जायो नालाय बेयाव बेखायनो आं खिन्थानाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय